खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 जुन 2025 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबो दिनै हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ प दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ गोबां जेंनाजों दिनै मोगा मोगि जानानै गोसोआव उनदाहाबो फैनो हागौ समाजाव मानहानि जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन जायखि खामानि मावानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो सांग्राङै मावनांगोन माबा नङा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोननो दिनै गोब्राब जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोथां आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नायजानोबो हागौ बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा हान्थिब्ला जोबोर मोजां लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां माबा नङा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन मावलांनाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोजों दिनै बाख्नायजानोबो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो गोब्राब जानोबो हागौ समाजाव मानहानि जानोबो हागौ गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दावबायोबा जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो दिनै गोब्राब जागोन गोदान थांखि लानो रोंनाय नङा सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम माबा नङा मोनसे गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोद मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावलांनाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजावबो मान मोननो हागोन रांखावरियाव दिनै मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गुबुननि गोसोखौ बोनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोरलैयैनो सुस्रांजानो हागौ बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ सिगांनि सोरबा लोगोजों बहाबा लोगो मोनलायनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायाबो बांनो हागौ सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद उसुखुथु जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां
गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो फरायगलांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों